हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। BTR ओनसोलनि फरायसाफोरनि थाखाय BTR सरकारा फोसावनानै होबाय जोबोर गिदिर आपडेट। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गोनां फरायसा बिथांमोननि थाखाय बे जादों मोनसे जोबोर मोजां खौरां। बेजों लोगोसे जायफोर फरायसा बिथांमोना देग्लाय सेबा आरो एसेकनि फाइनेल एग्जाम लिरगोन बिथांमोननि थाखायबो बे जागोन जोबोर गोजोनथाव। स' बिदिब्ला 2020-21 बोसोराव जायफोर फरायसा बिथांमोना मेट्रिक, हायार सेकेन्डारि, MBBS, BDS, NIT, UPSC बायदिफोर फरायनो सानो अब्ला नोंथांमोना थारैनो BTR सरकारनि बेफोर खाबुखौ लानो थाखाय दाबावगार। स' बिदिब्ला मा बे अनसुंथाइफोरा फैदो बिदिब्ला आबुङै मिथिनानै लानि। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बे जिथु नटिफिकेशन बे नटिफिकेशनखौ फोसावनानै हरनाय जादों BTR सरकार थिंजायनिफ्राय। स' बिदिब्ला बेवहाय मा खोथा फोरमायनानै होनाय दङ होननानै बुङोब्ला नोंथांमोना बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव फरायनानै लानो हागोन। बेवहाय फोरमायनाय दङ जे जायफोर बिथांमोनानोखि थामहिनबा जायफोर फरायसा बिथांमोनानोखि BTR ओनसोलनि सिङाव थामहिनबा BTR ओनसोलनि सिङाव जायफोर फरायसा बिथांमोना दङ बिथांमोनाल'सो बे आसनिनि थामहिनबा बेफोर खाबुखौ मोननो हागोन आरो जायफोर बिथांमोनानोखि BTRनि बाहेराव थागिरि बिथांमोना बे आसनिनि खाबुखौ मोननो हानाय नङा। स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय दानिया मा खोथा थामहिनबा मा खाबु बेवहाय फोरमायनानै दङ नोंथांमोननो बेवहाय फारि फोरमायनानै होनि। बेवहाय नाम्बार 1आव दङ जायफोर फरायसा बिथांमोना 2020नि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनेल एग्जामाव रेंक एबा पजिशन होल्डार मोननो हादोंमोन बेबायदि फरायसाफोरनो नोगोद 2 लाख रां होनाय जागोन होननानै बेवहाय फोरमायनाय दङ। बेनिफ्राय नाम्बार 2आव दङ जायफोर फरायसा बिथांमोना JEE पास जानानै IIT BTECनि थाखाय एडमिशन मोननो हादों बैफोरबायदि फरायसा बिथांमोननोबो नोगोद 2 लाख रां होनाय जागोन होननानै बेवहाय फोरमायनाय दङ। बिनिनो नाम्बार 3आव दङ जायफोर फरायसा बिथांमोना 2020 बोसोराव MBBS बा BDS कर्सनि थाखाय एडमिशन मोननो हादों बैफोरबायदि फरायसा बिथांमोननोबो नोगोद 2 लाख रां होनाय जागोन होननानै बेवहाय रोखा फोरमायनानै होनाय। बेबायदिनो नाम्बार 4आव दङ 2020 बोसोराव NIT थामहिनबा नेशनेल इनस्टिट्यूट ट्रेनिंआव एडमिशन मोननो हानाय फरायसा बिथांमोननो नोगोद 1 लाख रां होनाय जागोन होननानै फोरमायनाय दङ। नाम्बार 5आव दङ 2020 बोसोराव जायफोर फरायसा बिथांमोना UPSCनि प्रिलिमिनारि एग्जामखौ उथ्रिनो हादोंमोन अब्ला मेन एग्जामनि प्रिपारेशननि थाखाय बिथांमोन बायदि फरायसाफोरनो 1.25 लाख रां होनाय जागोन होननानै फोरमायदों। नाम्बार 6आव दङ जायफोर फरायसा बिथांमोना UPSC कोचिंनि थाखाय दिल्लीआव एडमिशन लादों बैसोर बायदि फरायसा बिथांमोननो BTR सरकार थिंजायनिफ्राय 3 लाख रां होनाय जागोन होननानै फोरमायदों। आरो नाम्बार 7आव दङ 2020 बोसोराव सेबा आरो CBSEनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि फाइनेल एग्जामाव जायफोर फरायसा बिथांमोना 75 निफ्राय 84 आरो 85 निफ्राय गोजौ जायफोर फरायसा बिथांमोना मार्क्स मोननो हादोंमोन बैसोर बायदि फरायसा बिथांमोननो 10,000 निफ्राय 15,000 रां होनाय जागोन होननानै बेवहाय रोखायै मख'नाय दङ। स' बिदिब्ला BTR सरकारनि फरायसा बिथांमोननि थाखाय बेनो जाबाय जोबोर गोजोनथाव खौरां। दानिया बेखौ माबोरै एप्लाइ खालामगोन बेवहाय नोंथांमोननो गासै खोथाखौ बेवहाय डिटेल्सआव फोरमायनानै होखानाय दङ जे जायफोर फरायसा बिथांमोनानोखि बेफोरबायदि एलिजिबिलिटि दङ बिदिब्ला बिथांमोना बेखौ माबोरै एप्लाइ खालामगोन बेवहाय नोंथांमोननो गासैखौबो आबुङै फोरमायनानै होगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै ला बेवहाय फोरमायनाय दङ हाउ टु एप्लाइ। दानिया बेखौ नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो हागोन। स' बिदिब्ला जायफोर फरायसा बिथांमोनानोखि 1, 2, 3, 4, 5 आरो 6 बे मोनद' सिरियाल नाम्बाराव जायफोर फरायसा बिथांमोनानोखि एलिजिबिलिटि दङ बिदिब्ला नोंथांमोनखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय फोरमायदों जे नोंथांमोना डाइरेक्टरेट अफ एडुकेसन BTC क'क्राझार उइथिन 1 मान्थ नोंथांमोना डाइरेक्टरेट अफ एडुकेसन BTC क'क्राझाराव थांनानै नोंथांमोना बे जिथु स्किम बे स्किमनि थाखाय नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोननो 1 मान्थनि सम होनाय जादों। स' बिदिब्ला माब्लानिफ्राय 1 मान्थ होननानै बुंब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों जे नोंथांमोननि जे नटिफिकेशन बे नटिफिकेशना ओंखारनानै फैदोंमोन 22 फेब्रुवारि 2021आव। स' बिदिब्ला नोंथांमोना बिदिनो मार्च दाननि 21 तारिखसिम नोंथांमोना मार्च दाननि 21 खालार खालिसिम नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' बिदिब्ला दानिया नाम्बार 7 बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जिथु B नाम्बार दङ B नाम्बाराव फोरमायनाय जादों नोंथांमोननि जिथु बे स्किमनि गेजेरावनो नाम्बार 7 दङ बेनिनो नोंथांमोना नाम्बार 7खौ माबोरै एप्लाइ खालामगोन जे बेवहाय फोरमायनाय जादोंमोन जायफोर बिथांमोनानोखि 2020 इयाराव सेबा थामहिनबा CBSEनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जामाव जायफोर बिथांमोनानोखि 75 निफ्राय 85%नि एबभ मोनदोंमोन बिथांमोननो होनाय जागौमोन 10,000 निफ्राय 15,000 रां। अब्ला नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनांगोन। नोंथांमोना नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि जिथु इन्सपेक्टर अफ स्कुल अफ रिसपेक्टिभ डिस्ट्रिक्ट नोंथांमोना जिथु इन्सपेक्टर अफ स्कुल थायो नोंथांमोना बिथांनिसिम थांनानै नोंथांमोना गावबागाव गासै डकुमेन्ट्सखौ लानानै नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामहैनांगोन। नोंथांमोना गावबागाव डिस्ट्रिक्टनो बेखौ एप्लाइ खालाम
खालामनो हागोन स' बिदिब्ला नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ लोगोआव लानानै नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ रेडि खालामनानै नोंथांमोना गावबा गाव डिस्ट्रिक्टनि जिथु इन्सपेक्टर स्कुल इन्सपेक्टर थायो नोंथांमोना बिथांनाव गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन बेनि थाखायबो नोंथांमोननो 1 मान्थनि सम होनाय जादों नोंथांमोना दानसेनि गेजेराव बेखौ कमप्लिट खालामनो नांगोन स' बिदिब्ला नोंथांमोना 21 मार्चसिम नोंथांमोननो टाइम होनाय जादों नोंथांमोना 21 मार्चनि गेजेराव नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै लानो नांगोन स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो